नारेंगुरियाव सासे दङ सेस हारायावनो हाबजोबखाबाय बेना हारायाव हाबबाथाय गैला आरो बेखौ रावबो बां सोब्बाय थाग्राना सेस बांबायदि दुहु दुहु जाजोबोलै हाराया गेस्रेम जायो बायलाबायो नोगोद देन्जारथार बे बुस्थुआ गारनोनो हाखाया जाबायबो गैया गारा हाया सेंग्राफोर खिन्था बुहोबाय थिगसे गामिनि सेंग्राफोरखौ लेंनानै होसो बे हारायाव हाबखानायखौलाय बहा हाबावनो हाया बैयाव मालायफोरनाव सहैनानै मन्दिरखौनो सावनायानो थामजौ बिथाइसो जारला जागोनलै बै माबायाव जामुगुरियाव बाथौ मन्दिर दंना बेखौनो दाबायदि गोजांथारनाय बोथोर मा जाखो मन्दिरखौनो सावबायमोन खावसे बेरा खामहांजोबबायमोन दाना हमना दोनजाबाय रायजोफोरजों बे जोंना आसोला बांखाजाया हरजों हर थांना लाना फैनांलायबाय फोथारनो 2500 ना 2000 लाखिबाय खोमा ओमफ्राय मबाइल गोदान बाइक गोदान मास मोनसेयानो जायाखै सोरजोंबा लाजाबाय 16,000 ना 17,000 एफा दामियानो दा 17,000 ना 16,000 बेखौनो बायना होफिननांबाय सेकेन्ड हेन्ड फिथाया लाइनानोथ' मा जाखो दासो फुङाव थांबाथाय मोनानि 7:00 8:00 नङाबा सफैला आरो दैलि 50 थाखा नांगौ 50 थाखानिनो सिलिं मोननै जाखायोबा गाव लाबाय बे लोगो लालायबाय फाला बदल कन्टिनिउ मा होनबावनो नोंलाय हा मोजां जागोन खोमालै होननानै बेयाव लाना दोनफैलायबावबाय साननैसो गस्ला लंपेन्ट बिनायखौ मानो मोना ओंखायनो रागा जोंना सोबो आं आरामनो बिसालाव लांलायलायनो साला वाटसआव मा नांगौ 4,000 नि बायना हैलायलायबाय आं लंपेन्ट गस्ला नों न'निफ्राय ओंखारनो मोना सोबनो लुबैथारदों बेयावनो सोब बिरि सिगारेट होबाय थागोन आं हौवाखौ साला होमबाबो मानिया हारायाव हाबनायखौ हाखायालै दाना फैसा थाइसेबो गैया बायनानै हैदो लाना थांलायबाय साला गारिनि थाव गारलायनानै फैसा 4,000 गारहैलायबाय बिसालाव सेन्देल गस्ला लंपेन्ट सप्तासे बेखौ नेबाय थानांदों दोरसारमोनबो गैया गामिनि दामब्राफोरखौबो फुङाव लेंनानै मिटिं खालामलायनानै थिग फैजाबाय बिनि साननैसो सिगां बै बालुकबारिनि सासे चौकिदारनि फिसाज्लाया बिनि फिसौलाजों बेजों हमनानै थिग होखांखाबाय न'आवनो लांफैदोंमोन बिसोरो
बेखौ जुमाय लोंजोबखायो दामब्राफ्रा जमनानै हमनानै दंखाजोबो ओरैनो थिग होना हरबाय साला बिमा बिफा लिंहरलायो बेखौ हराव जों गैया बेखौ मानिया आरो साननैसो थाफाबाय अबा थांना लोगोआवनो फाथारनाय दा ग्राव जेबो मावा बियो दोंसेबो मावा न'आव बिदिनो बेनो फैसा नांबाय थागौ आरो खिन्थु दैलि हा मोसौ मासेखौनो दोस्लायबावा दुरुं दा माबासोना एसे गेङा फिसासो जाहांदों उनावहाय गिदिर जाबाथाय नायदो आरो सासेया ओमफ्राय हिनजाव फाग्ला गैया फिसाजो बे खानाय थुंग्रो गैया सासे फिसाजोआ उन्दैया आं बेसेबां बेमार जादों बेमार बे समाव बाइकआ लादों आरो थांदों बाइकआ लादों आरो बेरायहैदों बाइकआ लादों आरो खारदों आरो हिनजावसा लागोआ केसबो ओंखारलायबाय राकेशआ फन हरबाय बेरायनो गथ'जों नुलायनाय जाथारबायनो ओरै बारै एयारफिल्डआव सिनेमानि बायदि बे हरदों आरो दुखा होबाय
मानिनांगौलै हाइटनि हिनजावखौ इन्जारसिन माथो खनसे थांनानै आयु नुहैनाय लोगो लोगो गिखादों आं मोसौबायदि रायजाखायो जेबो बुंनो हाया फायबा माथो अन्थायानो गैला बेयावलाय नोंसिनिसो अन्थायानो गैला ibaratnya बे माबा जेवलाय गिदिरनाव हा
হবে এই अबाव थांनाय अबाव थांनाय हेलौ हेलौ सोर सोर दङ दे कमेन्ट खालामदो हेलौ हेलौ प्लिज कमेन्ट तेरे नसीब है तू है मेरी हेलो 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 प्लीज कमेंट कीजिए दोस्त लोग लाइन फैबाय हा फैबानो खारनाय
Uzuni sikana. Mari jakura. Sononun jakura. Kesukaan. Malam dinaw fuyci. Ma. Hoyle. मबाइलानो बांसिन हेंसिनसो जासिनबाय माथो डाटा खुलिस्लाबनोनो हाया नोंना एफा क्लं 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 फैनायफ्रा फेसबुकनिया बांसिन ओइ नोंसिनि बाबाया बोरा बाबाया आया आया आयु बाबाया बोरो बाबाया जोंहा नालेंखर दानदों नै जोंहा रमान्स आब' बायबायसो जाहरलायबाय माथो रमान्स आब' मा ओंख्रि जानाय अबावबासो दानफैदों नोङो दा आथिङाव हाबजोबगोन बियो ब्लां ब्लांनो ओइ ओइ सनानि खोनादों
नों एवनाय ना बाथोना मा जाखुसै बिलाय सोनानै खोनादों उन्दैखौ जाजाबाय दिलै जोंहा अनु सौफैनो हादों आंनि एलबि रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय अनु डार्लिं हेलौ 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 होननानै बुंहरदों आरो नोंलाय मा खालामदों अनु जोंहा अनुआ लाइक दानो थेंकिउ लाइक होनायनि थाखाय अनु खिगुलि जोंहा अनु नार्जारिया मा बुंदों मा ओंख्रि जाखो जायाखैनो खामानियावसो दंफैयो बेखौ मावदों जों ओरै नायनो हागोन नै इथिंजायबो होबावनांगौ आरो जोंहा अनुआ बबाव दंनो खामानियावसो दंफैयो आङो जोंहा अनुआ मा बुंहरदों आं एसे बेस्थ' दं नटिफिकेसन नुना फैबाय बोरैसै नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो अनु अनुआ अन थेंकिउ अन थानायनि थाखाय बाथोना La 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 एवनाय ना बाथोना एवनाय ना ओइ सनालि खोनादों Ơi, Calvo. Saइकेलखौ बानायबाय बानायबाय जाबाय नोंनिखौ होनदोंलां
Lirik dalam lah. Sampai kalau tadi ini udah nunggu lagi. Kunci kan namun. Kunci kan mana aja. Jadi ni. Lo jalan tu. Sekarang mana mana? Sekarang mana tu? Mabuk semua lagi mabuk. Dah lah malah lap jaya. Dia urusan tu. Murah, itu murah dia.